बिथांमोननि नाजानाया फेलें जागोन। इउपिपिएल दोलोखौ फेजेननो हानाय दानि परिस्थितियाव बा दानि समाव फेजेननो हानाय खुनु दल गैया। बिथाङा जुदि माबाफोर जुदि नुदोंबा जोंनि थाखाय सुबिदासिन खामानि मावनो थाखाय फैगौ जोंनि जिथु बिसायख'थि जानो थांगासिनो दङ, दा बे बिसायख'थियाव जों इउपिपिएल दोलो हिसाबै जों बिराद सान्थिफुर्न जों गेलेगोन बा गेलेगोन आरो जोङो खुनु रावखौबो खहा खालामालासिनो रायजो राजा मोजांनि थाखाय बयबो जों सान्थिफुर्न जों गेलेगोन। आरो जों इउपिपिएल दोलो हिसाबै जिहेथु रायजो राजा बयबो मोजां मोनो, जोङो 100% जों देरहागोन आरो सरकाराव जों इउपिपिएल दोलोआनो सरकारखौ दागोन। आरो बिथांमोननि जिथु कास्टमार बिक्रम दैमारिमोन जि बिथांमोना जिथु नाजाबाय थादों, बिथांमोननि नाजानाया फेलें जागोन। बिथांमोना जेसेबांखि नाजाया मानो इउपिपिएल दोलोखौ फेजेननो हानाय दानि परिस्थितियाव बा दानि समाव फेजेननो हानाय खुनु दल गैया बा खुनु पलिटिकेल हान्जा गैया जाय माने बे इउपिपिएल दोलोखौ फेजेननो हानाय सक्ति गैया दा। बिक्रम हिसाबै माब्लाबा माब्लाबा इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफोरखौ गाग्लोबनायखौ जों नुबाय थादों, मा फोरमायनो बेलायाव? बिथाङा अपजिसनाव थानानै गाग्लोबगोन, माखासे बाथ्राफोरखौ बुंगोन, जाय बाथ्राफ्रा बिथाङा बुंनायाबो गाहाम। बिथाङा जुदि जेसेबां बिथाङा अपजिसन थानानै जोंनि माबाखौ खोन्थागोन, जेसेबां जोंहा खामानि मावनो सुबिदा जागोन। बिथाङा जुदि माबाफोर जुदि नुदोंबा जोंनि थाखाय सुबिदासिन खामानि मावनो थाखाय, थ' बिथांखौ आं खावलायगोन, बिथाङा जुदि इयुथ लिडार हिसाबै मोजां जाहाथे नोङो फिल'सफि बा आइडिअल'जिखौ बाहायनाय जाहाथे बिथाङा जाहाथे बक्ताफोरखौ हायो इलेकसनखौ इलेकसन हिसाबै लाङो, आइडिअल'जिफोरखौ लाङो, जाहाथे मेचियर पलिटिसियान बायदि बिथांमोना जाहाथे स्पिचखौ होयो, बेखौ आङो बिथांमोनखौ खावलायगोन। दाखालि थांनाय बावैसो साननि सिगां क'क्राझारनि मोनसे बावखुंग्रियाव सासे सेंग्राया इउपिपिएल न'खरनि मानसिखौ गाग्लोबनानै न' बुफायलांनाय, बेरा बुफायलांनायनि जाथाया जादों, मा फोरमायनो लुबैयो? बेथ' जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। गोदोनि बायदि दा सम गैलिया। सोरखौबा बुख्रेबनानै भट आदाय खालामनाय, सोरखौबा नाख्रेबनानै भट आदाय खालामनाय, गोदोनि परिस्थिथिया आलादामोन, दानि परिस्थिथिया आलादा। दा बयबो गोरों गोरा जाजोब्बाय, फरायनायफ्रा बयबो बांजोब्बाय, सोरबा पिएइचडि फरायबाय, डक्टरेट फरायबाय, बहुद रोखोमनि दा गोरों गोरा जोंनि समाजाव दंसै। दा बैफोरबायदि नेहाथ आखुनि आखु जुदि दिन्थिबाय थायोब्ला समाजा मोजां मोननाय नङा आरो बिथांमोनखौनो समाजा जायगा होनाय नङा। गथिखे बिराद दुखुनांथाव, बिथांमोना जेबायदि आखुखौ देखायनानै जुदि जोंनि इउपिपिएल दोलोनि सासे सोद्रोमाखौ गाग्लोबनाया जोबोद दुखुनांथाव। बेबायदि बिथांमोना गाग्लोबनो नाङामोन आरो बेबायदि गाग्लोबनायाव बिथांमोना बहुद लस जागोन। रायजो राजा बिथांमोनखौ बहुद नेवसिदों, दुखुबो मोनदों। बिथांमोन बेबायदि आखुखौ दोनथ'नाया गाहाम। जितु पलिटिक्स क्लिन पलिटिक्स हिसाबै बिथांमोना गेलेनांगौ आरो बिदि गेलेजानायखौ जों लुबैयो। बेबायदि आखुखौ नुयोबा बिपिएफ दोलोखौ फैबाय थानाय समावबो माबा मोनसे सोरबा बुख्रुब सुख्रुब बुफाय सुफाय बिदि खालामनानै भट बिगोन नामा होननानै रायजो राजाफ्रा साननाया दं आरोखि, मा बुङो? निस्सय रायजो राजाफ्रा सानदों जे गोदोनि जिबायदि परिस्थिथिमोन जे भट होआबानो जेनेबा नोङो सोरखौबा बुनाय, भट होआबानो सोरबा न'खरखौ गाग्लोबनाय, बेबायदि परिस्थिथिया गैयि हिसाबै दानि रायजो राजाफ्रा दुखु मोनदों आरो निस्सय बिथांमोना रायजो राजा भट होनाय नंलिया। आरो बिथांमोननि बेबायदि आखु दिन्थिनायाव जोंहा साबसिनसो जादों, दा इउपिपिएल दोलो हिसाबै साबसिन जादों आरो रायजो राजा बांसिन मदद होदों आरो लैहोर लैहोर ओंखारबोसिनदों। बेबायदि आखु देखायोब्ला सरखार बिथिंनिफ्राय बा पुलिस बिफाननिफ्राय माबाफोर राहा लागोन लुबैयो नामा? दा बेथ' निस्सय एडमिनिस्ट्रेटिभनि खामानिखौ एडमिनिस्ट्रेटिभ डिपार्टमेन्टआ मावखागोनखा, जाहा जोंनि खामानिखौ जों मावगोन। दा बेफोर गिदिर गोलावफोरनि जिथु मेसेजआ सहैखाबाय, बिथांमोना मा स्टेप लानो हायो बेखौ बिथांमोना मावखागोनखा। जायखिनि जोंहा जों जिखिनि बुंनांगौ, खावलायनांगौ दं, जाहाथे बिथांमोना बेबायदि नेहाथ आखुखौ दिन्थिया, समाजाव गुबुंले बारहाखौ बारहोआ, गावजों गाव नासयलायनायखौ जाहाथे खालामलाया, आं बेखौनो खावलायगोन। पलिटिक्सआ जाहाथे समाज सेवा नालाय, बयबो जाहाथे मोजाङै मोजां गेलेयो, पलिटिक्स गेलेयो, आं बेखौनो खावलायगोन आरो। राजखान्थिनि बारा बादा, जिहेथु दा बयबो गावबा गाव दोलो हिसाबै बिसायख'थि हिसाबै मुं खालामगासिनो दं, नोंथांमोननि समाजावबो दा इउपिपिएल हिसाबै खालामगासिनो दं, माबायदि भट लानानै देरहाथावथाव नुदों नोंथांमोन? जोंथ' एबसुलुट मेजरिटि लाना देरहागोन। दिनै जोङो नायदो नोङो, चन्दन सारनि जोंनि समस्ति काजलगाव समस्ति, ओरैबायदि मोजां समस्ति, दोहौआनो आलादा रोखोमनि, जायनि फालाव बिथांमोनहा मोनसे प्रेसार स्ट्रक जानाय बायदि बिथांमोना चन्दन सारखौनो बायदिसिना बुंनानै बिथा खालामना बिथांमोना प्रेस मिट होनांनायनि बायध' जानांदों। बे परिस्थितिखौ जों बुजिनांगोन जे दिनै जोङो इउपिपिएल दोलोआ बुहुत गोजौआव, जायनि थाखाय बिथांमोना मेल मिथिं खुङालासिनो मिडियानि थ्रुयै प्रेस मिट होनो गोनां जानाय जाना फैदों। बिथांमोना बायदि रोखोमनि बाथ्राखौ बुंदों, बेस गैया बा नोङो देरहानाय नङा। 15 बोसोर सरखार खुंनानै बा 15 बोसोर नोङो केबिनेट मिनिस्टार जानानै बिथाङा दिनै मानो काउन्सिल गेलेनो नागिरखो? काउन्सिल गेलेनाया मा? जोंनि न'खरसो बियो, जोंनि बड'लेण्डनि न'खर। जाय न'खरखौ जोंनि आखाइजोंनो दादों, सुजुदों, बे न'खरखौ जों बोरै नेवसिनांगौ? न'खरा जुदि मोजांबासो ना जोङो बाहेरायावबो मोजां खामानिखौ मावनो हागोन। बाहाय सोरबा 15 बोसोर आसामनि केबिनेट मिनिस्टार जानानै दिनै काउन्सिल गेलेनो बायध' जाबाय, बेफोरबायदि बाथ्रा नङा। बे जाबाय जोंनि न'खर। जोंनि न'खराव जोङो गेलेनाया जोंनि माबा। जुदि बेयावनो जुदि चन्दन सार मोनानो बे काउन्सिलखौ बानायनानैबो जुदि बावनो जुदि इलेकसन गेलेयाब्ला बेखौ मुगैनाय जाया होमबा? मुगैनायसो जागोन। गथिखे बेफोरबायदि बिसोरनि बुंनाय रावफ्रा बुहुद माने सानस' हायै। बिथांमोना जे साननो जन्थु साननांगौ दङमोन, जिथु बुंनांगौ दङमोन, जिथु फिलसफि, आइडिअलजि बिथांमोना गैलिया, साननो हानाय सक्तिया गैलिया। बेखायनो बिथांमोना ओरैनो नङै बाथ्राफोरखौ बुंनानै रायजोफोरखौ माने गलि होनो हायो नामा, बेफोरबायदि गेमखौ बिथांमोना गेलेगासिनो दङ। नाथाय रायजो राजाफ्रा बुजिजोब्बाय। गोदाननि जुगाव गोरों गोरा जोबसै, दा 5G मुगासै, गोदोनि बायदि 2G मुगा नंला। जायनि थाखाय रायजो राजाफ्रा बुजिखासै। बिथाङा जेसेबांखि होना जेसेबांखि बुङा मानो, रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोनोनो भटखौ होगोन। प्रहलाद ब्रह्मआ माब्लाबा खौरांगिरि मेलनि गेजेरजों नङाबा खौरांगिरिफोर सोंनायनि बेलायाव इउपिपिएल दोलो गाग्लोबनाय मानायनि बाथ्राखौ जों बिथां आदा प्रहलादा सासे अपजिसननि सासे इयुथ लिडार जानानै बिथाङा बायदि रोखोम मिथिं गायो, स्पिच होयो। जोङो मिडियानि थ्रुयै बायदि रोखोमनि बिथांनि स्पिच होनायखौ जों नुनो मोनदों। जों दुखु मोनदों, सासे इयुथ लिडारा बेबायदि नेगेटिभ सेन्टेन्स बाहायनायखौ जों बिराद दुखु मोनदों। इयुथ हिसाबै बिनि आइडिअलजि, फिलसफि, थिंकिं स्टाइला पियर जानांगौ, पियर हार्ट जानांगौ। नेगेटिभ सेन्सआव बिथाङा बुंनो नाङा। बिथाङा जेसेबां हायो माने आइडल जानांगौ, इयुथनि आइकन जानांगौ, आइडल जानांगौ। बिथाङानो जुदि इयुथ लिडार जानानै जुदि नेगेटिभ खोथाफोरखौ बाहायबाय थायोब्ला जोंनि इयुथ लिडारफ्रा मा जागोन बा इयुथआव जाय इयुननि गथ'फ्रा मा जागोन? गथिखे आं खावलायगोन, आदा प्रहलादा बिराद मोजां मानसि, स्पिच पावार दं बिराद बुंनो हानाय। हां लायालासिनो बिथाङा स्पिचखौ होनो हायो, थाथ'वालासिनो स्पिकिं पावारबो दङ। आं खावलायगोन आदा प्रहलादखौ, जाहाथे बिथाङा नेगेटिभ माइन्डसेटखौ गारनानै पजिटिभ सेन्सआवहाय मेचियर पलिटिसियान बायदि बिथाङा जाहाथे स्पिचखौ होयो, बक्ताखौ होयो, आं बेखौ बिथांखौ खावलायगोन। माब्लाबा बिथाङा बर'नि जातिय संगठन एबसुफोर, ओमफ्राय बर' साहित्य सभानिफोर बायदि बायदि बर'नि माखासे दोलोफोरखौ बिथाङा गाग्लोबनाय नुनो मोनो। राजनितिक एंगेलजों बिदि नायोब्ला मा बुंगोन बिथाङा? आंथ' बेखौनो बुंगोन, बिथाङा जाहाथे जोंनि बड'लेण्डआ मोनसे फिसा काउन्सिल, जों जब जब रायजो, जों जयैनो बिदा फंबाय अनलायनानै रायजोखौ जानांगौ। दा गावजों गाव जुदि बुख्रुबाय सुख्रुबाय जायोब्ला, सिनियर लिडारफोरखौ जुदि नोङो बेबायदि खालाम बुङोब्ला, नाख्रेबोबा दुखुनांथाव आरो गिदिरफोरखौ सनमान होनांगौ। बिथांमोननि दिनै दैदेननायाव दिनै काउन्सिल जादों, नङा होमबा? सोरबा साहित्य सभा दैदेननाय, सोरबा ट्राइबेल संगठननि दैदेननाय, सोरबा बिएलटि दैदेननाय, सोरबा एबसु दैदेननाय, नङा होमबा? बिभिन्न प्रकारनि नोङो जे समावहाय जे संगठनखौ नांगौ, बे समाव बे संगठन जोनोम जानानै जाथिखौ फोथांनो थाखाय बा बड'लेण्डखौ फोथांनो थाखाय खामानिखौ मावबोदों। गथिखे आंनि खावलायनाया बेनो, बिथांमोननि जेरखम नोङो स्कुलाव फोरोङो, स्कुलावबो जोंखौ जों जेब्ला स्कुलाव जेब्ला हाबजेनो फोरोङो जे महात्मा गान्धीनि बोसोनजों सोलि, सोरबा मानसि गिदिर गोलावनि बोसोन लानानै सोलि। दा बिसोरो जोंनि साफा साफा बिसोर बोसोनगिरि। दा बिसोर बे बोसोनगिरि बिथांमोनखौ सनमान होनांगौ। बिसोरनि जिथु लामा दिन्थिनाय, बे दिन्थिनायजों सोलिलांनो हायोब्ला जोंनि बड'लेण्डआ समायनासिन जागोन आरो इयुन जोलैना क्लियार माइन्डजों, पियर हार्टजों बिथांमोना फैगोन। बेखायनो आं खावलायगोन, जाहाथे बिथाङा बेबायदि जाहाथे नेगेटिभ लेंगुवेज बाहाया आरो बेबायदि गाग्लोबा। बेखिनिखौ बुंना फैदों।